गुड मर्निं बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोनाय बे भिडिअआ जादों निउसनि नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय मा दङ दा फार्स्टआव नुनो मोननाय जादों गुवाहाटी इउनिभार्सिटिनि TDC एग्जाम 2019 आव जाय जादोंमोन बेनिनो फार्स्ट सेमिस्टार थार्ड सेमिस्टार आरो 5 सेमिस्टारनि फिथाइखौ फोसावबाय मैयानो फोसावदोंमोन अदेबानि नोंथांमोनहा गोबाङावनो नुबाय जाखाबायमोन जानो हागौ दा बेखौ लानानै नोंथांमोना दासो लेट साननो नाङा मानो होनबा बे रिजाल्टनि लिंकआ दासिमबो ओपन जाजोबाखैमोन मैयासिमहालागै हठात दिनैनि बे 12 बाजि सानजौफुनि 12 बाजिनि गेजेरावहाय बेयो गेंजोबगोन माखासेया मैयानो गेवखाजोब्बाय माखासेया नुखाबाय जानो हागौ दा बेयावहाय नोंथांमोनहा फारियै गाहायाव डिसक्रिप्शनाव लिंक दङ बेजों थांनानै डाइरेक्टलि गावबागावनि रल नाम्बार नाम बेनिफ्राय नोंथांमोननि एकाडेमिक सिजननि इयार बेफोरखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै नायना लानो हानाय जागोन नोंथांमोननो सावगारियाव दिन्थिना होदों स्क्रिनशट खालामनानै रिजाल्टनि टाइप एकाडेमिक सिजन बेनिफ्राय सिलेक्शन डिग्री टाइप सेमिस्टार नामा बेखौ नोंथांमोना होनांगोन बेनिफ्राय कोर्स मेजर अनार्स बेखौ नोंथांमोना होनांगोन बेनि सिलेक्शन खालामखांनायनि उनाव नोंथांमोनहा इजिलि नायना लानो हानाय जागोन रोंखागौखा साफ्रोमबो कलेजनि स्टुडेन्ट हिसाबै दा बेनि उनावहाय नोंथांमोनहा मा नुनो मोनगोन नेक्स्टआव फैनायनि सिगां मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों जे नोंथांमोननि गोबां नायगिरि बिथांमोनहा लेट जायो होनना बुंबाय थादोंमोन बेनि थाखायनो दिनै फार्स्टआव होनाय जाग्रोदों नाजानानै दा बाहाय लेट जानायनि खारना पार्सनेल प्रब्लेम दङ दा निउस मोननाय लोगो लोगो नुनाय लोगो लोगो होनो हायाखै बेनि थाखाय निमाहा बिबाय आरो निउसखौ गुबुननि चेनेलाव बा गुबुन साइटफोराव नुनाय लोगो लोगो होनायनिबो गोनांथि गैया बेखौ नायग्रोनायनि गोनांथि दङ बेयो फेक ना ट्रु बिनि थाखाय नायग्रोनो गोनां जायो फेक निउस हगारनायनि थाखाय सरकारा गोख्रों राहा लागासिनो दङ बिनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय मैयाबो पस्ट होखानायमोन आङो दा बेहाय नुनो मोननाय जादों नाम्बार 2 आव आसामाव कर'नानि गाग्लोबनाया बांनानै गासै सान 210 जाहैबाय 210 जाबाय बेयो मैयानि 11 बाजिनि आपडेट दा बेहाय 7 सा गोदानै बांबावनाय जादों बे गोदानै बांनाय 7 सानि गेजेरावहायनो साबाया सनितपुरनि आरो सानैया लखिमपुरनि बिसोर गासिबो क्वारेन्टाइन सेन्टारनि नोंथांमोना घाबरायनो नाङा दा बाहाय नुनो मोननाय जादों दा बेखौ लानानै पजिटिभ केस जानाया 210 बेनिनो एक्टिभा 149 सा जाना दङ थैनाया 4 बेनिफ्राय गुबुन स्टेटनि माइग्रेट जालांनाया 3 दा एक्टिभ जानाया 149 सा दङ मैयासिमाव आरो दा बेखौनो बियो दा बावैनो फुंनि समावहाय आरो आपडेट खालामोबा बांजोबबावनो हागौ दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा बांबावनाय नुयोबा नोंथांमोना बे भिडिअखौ बांखांनायनि उनाव नुदोंबा नोंथांमोनहा आपल'ड खालामनाय आरो नैबे टाइम टेबल खिथानायखौ नायनानै नोंथांमोना साननो नांगोन दासो बांबावबाय मानो होदिया बेखौ साननो नाङा दा बेनि उनावहाय नोंथांमोनहा नुगोन नाम्बार 3 आव सोनाब बंग'आव सुपार साइक्ल'न आम्फानजों थैनाया मैयासिम 12 साल'मोन नोंथांमोननो आं मैया दिन्थिदोंमोन दा बेनि उनावहायनो मैया मोनासिमावहाय आरो बेखौ आपडेट खालामबावनायाव नुनो मोननाय जादों गासै 72 सा जाहैबाय होनदों थैनाया आरो बेनि गेजेराव 5500सो सुबुङा न' बां गोमाजाबाय होननानै मैयानिफ्राय खौराङाव होदों मैया मोनासिमाव दा बेनि बार बारनायनि गोहोमा 185 किल'मिटार पार घन्टा खारदों दा बेनि थाखायनो जोबोद गिख्रंथाव आरो बे बारनि गोहोमानो जोंनि आसामनि सोनाब ओनसोलाव थानाय जिल्लाफोराव गोहोम खोख्लैदों दासिमबो अखा हागासिनो दङ जोंनिथिंजायबो दासिमबो हागासिनो दङ बेयो आम्फाननिनो गोहोम नुदों दा बेखौनो नोजोर बोनानै बे गोख्रोंथार जाथायखौ नायनानैनो दिनै सोनाब बंग'आव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैगोन होनदों नायफामफैगोन दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय थाबाय बेनिनो गुबुन भिडिअ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव लिंक दं बेजों थांनानै नायनानै मिथिनो हानाय जाबावगोन एसेनोसै गोजोन्थों।